बे हाथरखियालाय माथो नाम्बारखौ दाबो हरदिया दे। नै दासो हरबाय खोमालै। नायलाय गोख्रै सोरनि नाम्बार फन खालामलै। औ र' खालामनि। सोर आखल गैयि सिख्ला बे नायनिबोरो। 9954 अरे ओइ भाई मा जाखो नाम्बार ना? नाम्बारानो ओरैबायदि शकिं ब्रा। माने मा बुंनो सानदों नोंलाय? अ होनबा बेसो आरोना। मोनथिखाबाय आं सोरनि नाम्बार थुदोल'। हाब नंगौ नामा? होमबाथ' मोजाङानो जाबाय थुदो। र' हाथरखिनो खेबसे फन खालामबावनि आङो। आसोला होमबा नोंसो। थै होमबाथ' गिनांगौआनो गैलाना। आच्छा थुनथुलि होमबा नोंसो। ओमफ्रायथ' बुजिखाबाय दे आं नों मानो खालामदों। नाथाय नों मोनथिया खोमा ना मेरा जे आंनिसो फंबाय। थेवबो नोंना जाद्रायासैलै बेबायदि खालामनाङामोन नोङो। ओमफ्रायथ' मानसियानो बिनि रागाया जेब्लासिम खमायागौ मानि बेबायदिनोखा बियो। नाथाय जेब्ला रागाया खमायगोन हारसिं थिग जागोन। औ हेल' हाथरखि। नों जेबो टेनसन लानाङा दे। बे सिख्लानि नाम्बारा बेनोमोन आं दा हरनायानो। औ मोनबाय आङो। ओमफ्राय नों जेबो गिनाङा मिथिबाय। ओमफ्रायथ' आं खिन्थाना होनि बे नोंनि मेहेरखौ मोजां मोना। नाथाय नों माबोरै मिन्थिखो बेवाइफोर? मानोना आं मिन्थिखायो नोंनि मेहेरखौ बे सेनोनो हाखाया। नाथाय नों बेवाइफोरना बिसिनाव थांनो नागिरदों नों? औ थांगोन आं मेहेरखौ लानानै फैगोन ना। दे ओमफ्राय बारा टेनसन लानाङा दे। औ जागोन दे। ओमफ्राय दा जुदि आरो दावरावआ बारा जायोब्ला? नङा बेबायदि जेबो जाया। आं मा खालामनांगौ मिन्थिखाबाय ना। दे होमबा दोनथ'नोसै दे। दे जागोन। आरो बायसान्स माबाफोर दावराव जायोब्ला आं आइनो खिन्थाना होगोन दे। नांलायनाय नङा दे बेबायदि बायथ' दे। औ दे होमबा बेवाइफोर। बेवाइफोरालाय माथो बेखौ माबा सिनायखानाय बायदि बुंखो? थुनथुलिखौ सिनायबायसो नामा बेलाय? माबाफोर मिन्थियो? मिन्थिला आरो मा गन्डगल सोलिबाय थायो। बे नङा बे आरो दा थुनथुलि फैलायबायना? जों आइया खममोन नामा दा बे फैलायबाय जोंनि जिउआव। ओमफ्रायथ' औ मिन्थिस्लाबियाव माबा मोनसे बुंफ्लांबाय। ओमफ्राय आं मेहेर सरि बिनो थिननायलाय आंबो थांनानै बिहैदोंमोन ना। निमाहाखौबो बिया नङा बिदोंमोन। नाथाय मानो बिदि एफा मानसिनि गेजेराव बिदि बुंखो बियो? मा सानना बिदि बुंखो नों थुनथुलि? जोंथ' गोरोन्थि जाबाय नालाय निमाहाबो बिदोंमोन ना। नाथाय बिदि जोंनि गेजेराव हाबसोबनानै मा मोनगोन नोङो? एखनबा समाव आंबो बांद्राय देखायफ्राङो। रागा जोंफ्लांलायलाङो। ओजों आइजोंबो एसे बखिजायो। एखनबा समाव गोसोआव गिनाय फैयो आंनि मेहेरखौ लानानै। बेखायनो आङो बोरैबा जाफ्राङो। अब्लाबो दुखु मोनदोंमोन आं जे आं नोंखौ एसे बाथ्रा बुंफ्रांबाय साना हौवानो। नाथाय नों मानो बिदि बुंनाय? ओमफ्रायथ' दे जेनेबा गोरोन्थियाबो गेजेरावनो जाबाय अब्लाबोथ' ना। दे आरो जागोन दे। खाफालाव मा लिरनाय दं जाखागोन बेनो। होमबालाय बाथ्राया थाङै थुङै बेबायदिसो जाहैबाय आरोना। मोनथिगौ दोखो रागा जोंखादों बियो। ओमफ्रायथ' मानसियाबो एसे एसेयावनो दाय जायोना। नाथाय आंबो जे खालामहैगोन ना थुनथुलि नोंबो साननो हानाय नङा। र' थांगासिनो बेबि होमबालाय। बुजिस'नो हायाखैमोन ना बेखायनो गोमाजानो गियोलै बियो। मानोना बिहा रावबो गैथारालै आंनि अनगा। बिराद मोजां मोनो आं बिखौ। नों प्रब्लेम्सखौ बिदि गिदिर दा खालामसै मा नांगौ बुं दे। जेबो नाङाबा आंनो। माथो खालामबावनो आं? बुं दे बुं मा खालामनो आं? ओइ थुनथुलि बुङैबा बुंहैफिनलै। आं बुङाबा? बुङाबा हले बुलायनाय जागोनलै। फैदोरा बुलायनोसै फै। हाब बेथा बारस'दों। आं जाबाय थुनथुलि नोंखौ गिया आङो। बारा दुगि देखायनाङा दे। आंनिफ्राय साबसिन मोनगोनब्रा। माने आंखौल' फसायना मा जानो दे। नैथो नोंखौ फसायोखै आङो? नङाबालाय आंखौ मानोथो बिदि फासायदों नोङो? आंनि गोसोआ दासो एसे आराम मोननांदों। आंखौ जाला हौवासेखौ रानना बुंदोंमोन ना। ओमफ्राय आंखौ जानला मोनला सोरबा बुंबाथाय बिनि उल्टासो खालामखायो आं। एसे मोजां नांहांदों र'। नोंखौलाय थोद लागोन दे मेहेर। ओइ बेथा थुनथुलि मानियाना नोङो? मोजां बुंदों आं जल्दि खिन्था। आंबो मोजांसो बुंदों आं नोंखौ गोसथोबायथ'। नोमा होनदों नोमा? बैलाय आइया बाहेरायावसो दं। थांनानै एसे आशीर्बाद लाना खुलुमहैथां। बे नोमायानो फोरोंदों नोंखौ ना? नैथो जाम्बालाय आं हारसिंसो रोङो रावबो फोरोंनांलियाना। रेन्सट साला। माथा खाराबा नोंसो। नोंथ' नुबावाखैसो आंनि माथा खाराबखौ मिथिबाय। जुदि माथा खाराब जानांगौ ना। एकदम किसी और को दिखाना। देब्रा थुनथुलि हामाना लोगोजों लोगो बिदि। ओइ जाम्बिला आं नोंखौ गोसथोआ ना? आंथ' आंनि हाथरखि बेबि माइ लाभ माइ जिउखौसो मोजां मोनो। देनांहाय मोनसे स्ट'रि लिरनानै दिहुनगोन आं होमबालाय। जेराव लिरगोन आं हाथरखि फाग्ला।
दे लिर दे होमबाबो नों दस्रा साजा हो दे बेबायदि दा खालाम ओमफ्रायथ' रानि माइनाव दे हामाना बिदि नोंथ' मालाय गुड गार्लसो नङा होमबा मोजां गथ' मस्का लागायदों आंखौ होद थोरे नङाथ' माने सैथो बाथ्राखौसो बुंदोंब्रा आङो नों बिदि जानो समायाना बेबि हामालै नों दाय खालामनायनि सिगां साननांगौमोन बेफोरखौ आरे मोनथिबायना बेखायनोथ' आं निमाहा बिनो फैलायबाय गावनाव ओमफ्राय आंखौ बुंनाय बाथ्राफोरखौ नों लाखिनो हागोन खुगानिफ्राय ओंखारनायखौ आयालै थुनथुलि हानाय नङा माने होमबाबोथ' ना नाय थुनथुलि एबारनिफ्राय बेबायदि जाला दे माने आं खोथा होबायना ओमफ्रायथ' बे हाथरखिया नोंखौ बिदि बुंदोंमोन ना जि गाज्रि नोंनि हिन्जावआ बुंदों ओमफ्राय आं जि गाज्रि मोनखादों औ बेखायनोथ' ना बेखौ होदों आङो मोनथिबाय एकदम साला खननै मोनदों आंजों सोबा जादों हामदों साला होमबाथ' आंखौ बुंग्राथ' बेखायनोथ' आं बुजायदोंना बेखौहा मानो बेबायदि बुंनांगौ दे गथ' मानसिखौनो थिग जादों दे बुंनायानो होमबा बेनोथ' ना नानि माने आंखौ निमाहा होदोलै आंनि गोसो गोरबो गासिबो आं हाथरखिखौल' मोजां मोनलै ओमफ्रायथ' आं बिनि जाखाबायना बोरै मिन्थिनो बिनि नाम लिरनाय दङ नोंनाव सिङाव लिरनाय दंब्रा माने दे ओखि दे बेबायदि हामा दे देनां नोंबो सोरखौबा मोजां मोनबा मोनथिगौमोन ना आं जानला मोनला मोजां मोना माथो बेखायनोथ' ब्रा नों बुंहैदो ना नङाबा बिसोर जोंखौसो गोरोन्थि बुजिगोन ना हो देब्रा बेबायदि झामेला खालामना दोननाङा ना गासिबो नोंनिफ्रायसो सुरु जादोंमोन दा अके दे मानिबायना ओमफ्रायथ' हाथरखिखौबो बुजायबावगोन आङो नाथाय आंखौ रावबो सेनो हाया आच्छा मेहेरनि गोसो गैयाबाथ' एकदम नङा नेभार बेखायनो मोजां बुजिनायाव बुजि नङाबा खेला गैया आंबो बांद्राय खेला खेलिखौ बुजिया मिन्थिबाय नों बुंमारा थ' मोजां बुजायबाय आङो नै सोरां माथो जाखो बेबि जानला मोनला होजागोन माथो जाखोरा सोरबा बेलेगखौ बुंदों नामा नोंखौसो नाथाय बेफोरखौ दोनथ' नोङो बुजिदों न'आव मा सोलिगासिनो बुजिदों मानो बुजिया जानो दे अब्ला माथो जेबो बुङा दा हनै मेहेरानो मानियाबा आं हले मोनथियाहाय सोराङो बांद्राय बिदि दोनजाबाय थायाना उसुबिदाबो मोनलायलाङो नुदों मानि दावराव जालाबाय थायो दाथ' आरो माबा बाथ्रा जाबावखो आबासानाबो थांबावबायसो खोन्थालाङाखै होमबा बहा थांदों ओहोथ' सोरां जेबो बुङाखै फैगोन दे सेंग्रा गथ'थ' ओमफ्रायथ' बेबि जोंथ' खाबथानानै दोनबाय थानो हायाना नों मा सानो मिन्थिबायना सोरां नोंनो बिदिखायनो फिसालायानो बेबायदि नोंना बाराबाथ' नोंबो मने गोसो सिंनो दाबो गोसो गोरलैसो नागिरबावो खोमादां ना असैब्य लोखिसारा बहाबा नुनाय बायदि बुंखायोलै थुस भरोसा दे दानि जुगाव नों जुदि नायनोब्लाबो ना आंखौनो नायबाय था बे मबाइलफ्राव बारा नायबाय थानाङा ओमफ्राय बे खानाय गोमाजोंबो आनफ्रेन खालामनानै ला दे बेलाय हरखायाना गोबावजों खेबसेल'सो थांनायाबा बेसे गोबाव जाबाय आं ओमफ्राय दाख्लैसो मेहेर बिबैया लेंहरदोंमोन आरोना बिबैबाबो जा जिबाबो जा थांबाय थानाङा जागोन दे ओमफ्रायथ' ना सोरां आं मानोबा आबासानखौ माबा जानला मानला माबा नुयोहाय मोनानि समाव ओइ बुजियासैलै आं मा बुंनो सानखो नों एखनबा गावनो आयै होननानै गाबसो आं बाहेरायाव ओंखारो ओमफ्राय जेबो रायलायाबो ना थांबायल' थायो सिमांसो खोमा नोंनि नङा बेबायदि सम जायो दे ओमफ्राय आं रुमाव थांना नायो आबैयाथ' उन्दैसो मोनथिला आरो होमबालाय न'खरावनो एसे सुख सान्तिफ्रानो गोमाजोबलांबायहाय मालाबा फुजाफोरसो होनांसिगोन र' फिसालाफोरनाव फन हरनि आङो सानैनावबो हरगोन आं हमोबा न'आव थाब लेंहर सानैखौबो मिन्थिबाय दे जागोन ओइ सोरखौ मा बुंदोंलै साला जादों नोंसोरना ओइ नोंसोर गासैखौबो बुंदों आं गासैखौबो आंखौ बेबायदि फासायनो हाया नोंसोरो रावखौबो गिया आं मिन्थिबायना नै ओरैबो खोनासं रावखौबो गिया आं नोंसोरखौ हाजार फैबाबो मा खालामनो हानो नोंसोरलाय आंखौलाय लाब गैया बे थङालिखौ लाया माथो आं थगायसुलिखौ ओइ बुंगोन आं हाथरखिनिसो मिन्थिबायना रायजो राजाबाबो गिया आं रावखौबो नोंसोर नंखाय बाथ्राखौ होनबानो जागोन नामा फैलाय खाथियाव सोर फैयो बुसिजोबगोन जिउसिजोबगोन आं मिन्थिबायना खेला दागेलेखा आं हाथरखिखौसो मोजां मोनो बयनिबो सिगाङाव बुंबाय आं बयनिबो सिगाङाव नोंसोर आंखौ गुबुनजों होनो हाया जाम्बा सानदों साला आंखौ बाबु गिदिरफोर गोनाङावबो नों लाजिया होनबा एसेबो आं लाजिनो रोंखाया लाजिबालाय बिहासो लाजिनांगौ आंबो लाजिनो रोंखाया दानि जुगाव गन्थङाबो गैखाया आंना बारा बेफोरबायदि हामा गोसो थोरबाय नालाय
आन्टी मादै नोंहा लांबानो जाबाय नोंसाला दङबा मिथिबाय आंखौसो बुंबावबायहाय आंहालाय फिसालाया बिहामजो दंखायो होमबाबो बेनो लां मिथिबाय आंखौ दा फासाय मा एसेबो गिथारालै बिलाय दाय खालामबासो गिगोन दा आंथ' मा दाय खालामदों साला बाथ्रा बुंदोंलै बिसोरो ओमफ्रायथ' फाग्ला मानसिखौ दाय दावखा नोंसोरो हाथरखिनिफ्राय गोजान खालामनांगौबा बुथारजोबगोन आं ओइ थुनथुलि बहा दं नों सना जिउनि एन्ट्रि फैलायगोलै ओइ थुनथुलि सना आंनि जिउ माइनाव बे बिनि बयफ्रेन्डथ' नङा चल सिरिथा आंनि नङा बियो आंखौ सोर बिदि फैलायखो फासैनो ए नों आंखौ गारनानै गुबुनजोंसो बेबायदि सना आं नोंखौ एथ' मोजां मोनो बेखायनोसो नों आंनि फन हमाखै थुनथुलि सना मारै बावनो सानखो नों दे सान नों मा बुंलाबायदों मानसिफोर गोनाङाव ओमफ्राय मानो बिदि बुंदों नों बा सना बा नोंथ' बुंदोंमोन थैस' थांस' आंजों थागोन ओमफ्राय दा थैस' थांस'नि बादा बे आदायालाय मा जालाबायखो बेलाय ओइ आदा मेहेर सान्स मोनबानो खारदो मिथिबाय नायसान नों जेबो मिन्थिया बेखायनो नों बिनिफ्राय थांद'दो थां गेजेराव हाबनाङा ओमफ्राय आं उनाव खिन्थागोन ना नोंनो नों मानोथो बेबायदि खालाम सानखो दे आंखौ थगायनो रायजोफोर बे थुनथुलिया आंखौसो मोजां मोनोमोन ओइ मा बुंदों आंखौ हामाथ' बा सना बा आंनि थाखाय अननाया दानो जोब्बाय नोंना नों गुबुन बे दस्रा सेंग्राखौसो फथायनो नागिरबाय आंखौ नागारनानै ओमफ्राय हजों सना आं आइनो खिन्थालायनो नागिरबायमोन मा जाम्बा जाबायलै बे सानजिराङा ओइ जाम्बा आं बेखौ मोजां मोनाथ' नों मानो बिदि बुंलाबायखो ओमफ्राय नोंखौबो मोजां मोना आं लोखि माइनाव हामाथ' आंनि अननायखौ बेबायदि नेवसिनो एथ' मोजां मोनो आङो आंजों रायजोफोर थैस' थांस'नि प्रमिस लादों गोबां बाथ्रा होदों खोथा होखाजोब्बाय दा आंखौ मानो बिदि रागा जोंखो दे सना नों हामालै आं खोथा होआखै नोंखौ बेबायदि दा बुंदो खि नोंथ' आंनि जिउखासोना बे लद फै फै लरग'खौ मानसिखौनो फसायबाय नोङो लद फै फै नों आंनि मोजां मोननायनि गेजेराव फैनो साला नोंनो लाना थाङा मानो हो बुंनांलायगौ गैया लानानै थांगोन जाम्बा बारगाज्रि नांगौबायलै बेनाव ओइ नोंखौ आं मोजां मोनाथ' नों मानो बिदि जाखो दे नुदों सनाया आंखौ माबायदि इगनर खालामनो सानदों बिनि अननायाव जादों बेफोरो बेखौ गोसोथोनानै ओइ नांखाया आंनो मिथिबायना नांखाया गोख्रै ओंखारलांनो बिसिनिफ्राय नङाबा मा हो नङाबा मा बाथ्राया मोजां जानाय नङा खिन्थु ओइ साला गोख्रै हाथरखिजों थांदो मेहेर ओमफ्राय बेफोरो जेबो टेनसन लानाङा थांदोल' नोङो थ'दो खि नों थांनो गोसो गैयाबाबो आंथ' लांखासिगोन नोंखौ गैया जोङो ओरैबा ओरैना लांखाथारसैलै आं बा आदानि एन्ट्रि बेबि खालि ब्र थेंक इउ आदा सना आंनि